खुलुमबाय बियो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाब फरायदों आं संसार बर'आ दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ लरेन्स इस्लारिया प्रमिला रानी ब्रह्मखौ फेजेनबाय बड'लेण्ड सोमावसारनायनि गंफ्रोमबो मुंख्लं नखरखौनो समान नोजोर होगोन खनेन्द्र बसुमतारी एबसुनि बारग' आफादगिरि करेन्द्र बसुमतारिया गोब्राब जब्रायाव क'क्राझार वाइन बेरेखा हाथियार बोखांदों डीजीपी भास्कर ज्योति महन्तआ आसामारिफोरखौ साबायखर बावदों मैया मुम्बाइ इन्डियान्सआ चेन्नाइ सुपार किंग्सखौ 4 विकेटआव फेजेनो भारत रत्न लता मंगेशकरा कर'नाजों दावहा नांनो सीएम रिलिफ फान्डआव 7 लाख रां मदद होदों दानिया आबुं रादाब सानजा क'क्राझार बियाबाव लांथ्रियै 6थि खेबनि थाखाय एमएलए महरै सायख'जानाय बिपिएफनि गागि दैदेनगिरि आरो आसामनि मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआ बिसायख'थियाव जेनबाय प्रमिला रानी ब्रह्मआ सानजा क'क्राझार बियाबखौ खोमानांबाय बिटिआर गोरोबथानि सागानगिरि आरो इउपिपिएल दोलोनि बिजाथि लाइमोन दैदेनगिरि लरेन्स इस्लारिनि आखायाव प्रमिला रानी ब्रह्मआ जेनबाय मुंख'नो गोनांदि सानजा क'क्राझार बियाबाव 7थि खेबनि थाखाय देरहागोन होननानै गोख्रों मिजिं थिदोंमोन मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआ नाथाय भटारफोरनि सायख'नायाव 6थि खेबनि थाखाय एमएलए आरो 3थि खेबनि थाखाय मन्थ्रि जानाय प्रमिला रानी ब्रह्मआ लरेन्स इस्लारिनि आखायाव जेननायखौ गनायना लानो गोनां जायो बेखौबो मुंख'नो गोनांदि सानजा क'क्राझार बियाबनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि लरेन्स इस्लारियानो बिसायख'थियाव देरहानाया गिबिसिन बिजाथि होनानै खौरां मोननो थामथि खोलोबनि बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबिसिन मुंख्लं निर्मल बसुमतारिनि थैनाय सानखौ दिनै मुंख्लं सान महरै फालिदों क'क्राझार जिल्लानि बेन्दोंआव थानाय बिसुमुरि दख'रा एबसुनि बानजायनायाव दिनै निर्मल बसुमतारिनि थामथि मुंख्लं सान फालिनाय जादों सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला निर्मल बसुमतारिनि मुंख्लं सान फालिनायनि गिबि हाबाफारि बादियै दिनै फुंबिलियाव गोथार आर'जखौ जागायनानै मुंख्लं खाम्फायाव बिबार बावजेनो बिथांनि अनजालि बिसि दुलुर बसुमतारिया बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लादों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारिया खनेन्द्र बसुमतारिया गावनि बिबुंथियाव बुंदों दि मुंख्लं जोहोलावजोमोननि बावसोमनायावसो बर' हारिया दिनैनि नैबे बुब्लियाव सफैनो हादों बेनिखायनो बर' हारियाव थानाय साफ्रोमबो मुंख्लंखौनो एबसुआ मान होयो आरो गासिबो मुंख्लं नखरखौनो समानै नोजोर होनाय जागोन हाबाफारियाव मिरु एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि कस्टम बसुमतारिजों लोगोसे मिरु आफादनि दैदेनगिरिफोर आरो क'क्राझार जिल्ला एबसुनि दैदेनगिरिमोनहाबो बाहागो लायो मुंख'नो गोनांदि आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिथारनांगौनि थाखाय सोमावसारनायाव बर' हारिनि गासैबो थाखोनि सुबुङानो बाहागो लाबोदों बेबायदिनो दिनैनि बे खालारावनो क'क्राझार जिल्लानि बिसुमुरि दख'रा एबसुनि बेन्दोंआव थानाय सामुरपुर गामिनि निर्मल बसुमतारियाबो सोमावसारनायाव बाहागो लाना मुंख्लं जादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि आरो बारग' एमएलए करेन्द्र बसुमतारिया गोब्राब जब्रायाव गोलैना दं करेन्द्र बसुमतारिखौ बे समाव साहा गुवाहाटीयाव थानाय नरेन देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो थानाय जादों हरखाब हां सरथेनायनि थाखाय करेन्द्र बसुमतारिखौ देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादों मिथिनो मोननाय बादिब्ला मिरु एबसुनि बारग' आफादगिरि आरो बारग' एमएलए करेन्द्र बसुमतारिनि देहाया बे समाव एसे गाहामाव फैहांबाय बेनिखायनो बिथांखौ साननै नारायण देहा फाहामसालिनि आइसिइउआव ट्रिटमेन्ट खालामनायनि उनाव सनिबारखालि आइसिइउनिफ्राय जेनेरेल केबिनाव शिफ्ट खालामनाय जायो बबेखानि आथिखाल एबसुनि गागि आफादगिरि दिपेन बरुवा सनिबारखालि नारायण देहा फाहामसालियाव थांनानै करेन्द्र बसुमतारिखौ नायहैयो आरो खौरां लाहैयो होननानै मिरु एबसुनि अफिसियेल फेसबुक पेजआव फोसावदों मुंख'नो गोनांदि एबसुनि आफादगिरि दिपेन बरुवा देहा फाहामसालिनिफ्राय फैफिननायनि उनाव करेन्द्र बसुमतारिनि देहाया थाबैनो गाहामाव फैफिननायखौ हास्थायनानै बर' हारिनि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौनो अबं गसाइनि खाथियाव आर'ज खालामनो थाखायबो ससियेल मिडियानि गेजेरजों खावलायो विधानसभा बिसायख'थिनि भट साननायनि सानसे सिगां क'क्राझार जिल्लायाव आरोबाव आयेन बेरेखा हाथियार बोखांदों बिसायख'थिनि सानसे सिगां मोनसे स्रोद सुलुंखौ लाना क'क्राझार जिल्लानि रिपु हाग्रा ओनसोलनि उल्टापानियाव पुलिस आरो रैखाथि बिफाना अपारेशन खालामनानै आयेन बेरेखा हाथियारखौ बोखांनो हादों बबेखानि बे अपारेशनाव रैखाथि बिफाना गंथाम AK-56 राइफल गंसे मेगजिन आरो थर 56 गोग्गो गुलिफोरखौ बोखांनो हायो होननानै आसामनि डीजीपी LR बिष्णुआ आरो क'क्राझारनि एसिपि राकेश रशना खौरांगिरि मेल खुंना फोरमायदों मुंख'नो गोनांदि दाखालिबावैसो गसाइगावनि बन्धन बेंकआव डकायति खालामनाय जाथायनि सायाव नायबिजिरबाय थानाय समावनो उल्टापानि ओनसोलनिफ्राय बे गोहोगोरा हाथियारफोरखौ बोखांनो हादों होननानैबो क'क्राझारनि एसिपिआ फोरमायदों
आसामनि डिजिपि भास्कर ज्योति महन्तआ आसामनि रायजो राजाफोरखौ साबायखर बावदों। दिनै बिधानसभा बिसायख'थिनि भट साननाय समाव बिसायख'थि आय'गा फोसावनाय कभिड प्रट'कलखौ मानिनानै सोलिनायनि थाखाय डिजिपि भास्कर ज्योति महन्तआ रायजोफोरखौ साबायखर बावदों। मख'नो गोनांदि दिनै बिसायख'थियाव देरहानाय बिजाथिखौ लामायाव बेरायनो आरो रेलि खालामनो रावबो ओंखारबोनाङा होननानै डिजिपिआ खावलायदों। बेजों लोगोसे आसामनि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौनो N95 मास्क गाननो थाखायबो भास्कर ज्योति महन्तआ खावलायदों। मैया थामहिनबा 1 मेआव IPL 2024 नि 27थि मेचआ मुम्बाइ इन्डियान्सआ चेन्नाइ सुपार किंग्सखौ 4 विकेटआव फेजेनो। बे मेचखौ गेलेनाय जादोंमोन दिल्लीनि अरुण जेटली गेलेग्रा फोथाराव। मैया थामहिनबा 1 मेआव IPL 2024 नि 27थि मेचआ मुम्बाइ इन्डियान्सआ चेन्नाइ सुपार किंग्सखौ 4 विकेटआव फेजेनो। बे मेचखौ गेलेनाय जादोंमन दिल्लीनि अरुण जेटली गेलेग्रा फोथाराव। गिबियाव चेन्नाइ सुपार किंग्सआ 4 विकेटजों गासै 218 रान खालामो। नैथि इनिंसआव मुम्बाइ इन्डियान्सआ किरण पलार्डनि 34 बलाव 32 रानजों जोबथा बलाव 2 रान लानानै देरहायो। मुम्बाइ इन्डियान्सआ बे गेम्सखौ देरहानानै दायो 8 पइन्टआव थाहैबाय आरो चेन्नाइ सुपार किंग्सआ जेननानै 10 पइन्टआव थाहैबाय। बलिउड इन्डास्ट्रीनि मुंदांखा मेथाइ खनगिरि 91 बोसोर बैसोनि भारत रत्न लता मंगेशकरआ कर'ना भाइरासजों दावहा नांनो थाखाय महाराष्ट्र CM केयार फान्डआव 7 लाख रां मदद होदों। मैया थामहिनबा 1 मेआव बे खौरांखौ महाराष्ट्र DGIPRआ होदों। बेनि सोमोन्दै टुइट खालामनानै महाराष्ट्र DGIPRआ लिरदों भारत रत्न लता मंगेशकरआ कर'ना महामारीजों नांनो थाखाय CM रिलिफ फान्डआव 7 लाख रांनि मदद होयो। बेनि थाखाय CM उद्धव ठाकरेआ लता मंगेशकरखौ साबायखर बावदों। लोगोसे DGIPRआ बयखौबो बुंदों दि CM उद्धव ठाकरे बिथाङा CM रिलिफ फान्डआव सुबुंफोरखौ मदद खालामनो खावलायदों।